थांनायाव इउपिपिएल सरकारा बेखौहाय प्रजेक्ट बानायना गालांखादोंमोन 60 करोड़नि दा बेखौहाय दानि सोलिबाय थानाय बिपिएफ सरकारा बानायसिगोन होननानै दाख्लै हाग्रामा बिथाङा बुंदों आरो बे दालांखौ बे लामाजों मा मा जायगा थांनो हायो बे लामाजों जोंहा बे जाहैबाय माने प्लास डाइरेक्टलि पर्बतजरा पर्बतजरायाव जेसेबांनाखि गामि दं बेनो मस्ट इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय आरो बे दालांखौ हाग्रामा महिलारि सारा मावफुंनो थांगासिनो दं एमएलए इलेक्सन जोबनाय लोगो लोगो बे दालांखौ सुरु आदा एसे फन लोंबाय फैजोबा जा र' गुरबाव बाजा आं थान्थादारा फैनाय आइ साराखौ खावना सोलायदोंहाय खावनायसैना बे लामाजों बारगोन थिखायाव थांग्रा लामा बियो दिनै जोंनि सरकारा बेखौ मावनो थाखाय थिरांथा लाबायमोन दा ओरैनो बारनो थाखाय मानसिनो बानायना होदोंमोन दा मा खालायनो जोंनि सरकारा थांनाय 5 बोसोराव 2020 निफ्राय 2025 सिमाव बिजेपिजों बिसोरो एलायन्सआव थानांदोंमोन नालाय दा खाथिसो फाग्ला गोराथार उदैया बेवहायसो जायो आरो थाखा गोनांखाय गोराथार सेबथाफानो नै माइनाव फिसासो बियो फैसा सार ओइ सार फैसा होलांदोहाय बैसागुनि जोङो एसे अमा बेदर बयलार जालाबायनोसै माबा फैगोन जोंलाय ओंखारखायो सार जों ओंखारखाथारो जों ओरै मिथिं दावथिं गासिबो थांजोबो सार ओरै लेंबा गासिबो थांजोबो दे एसे होलांदो दा जोङो दङ पर्बतजरा सथ' बेलगुरियाव दं जों दिनै सार नोंसिनि सरकारा 5 बोसोराव मानोखौ मावना होदिया जोंनि सरकारा बेखौ मावनो थाखाय थिरांथा लाबायमोन दा ओरैनो बारनो थाखाय मानसिनो बानायना होदोंमोन दा मा खालायनो जोंनि सरकारा थांनाय 5 बोसोराव 2020 निफ्राय 2025 सिमाव बिजेपिजों बिसोरो एलायन्सआव थानांदोंमोन नालाय दा माने सुबिदा बायदि माने हानाय बायदिखौ मावनो हायाखै आरो एलायन्सनि थाखाय थेवब्लाबो माने प्रमद बर' सारा बेखिनि माने जाथिनि थाखाय मावलांदों आं धन्यबाद होयो दा बेखौ सेकेन्ड टाइम मावफिननायनि थाखाय आखायाव लादोंमोन आरो गोजौसिम माने प्रप'जाल होनानैबो दोनदों बियो थाबैनो जानो थांगासिनो दङ आंनि मिथिनायाव थांनायाव इउपिपिएल सरकारा बेखौहाय प्रजेक्ट बानायना गालांखादोंमोन 60 करोड़नि दा बेखौहाय दानि सोलिबाय थानाय बिपिएफ सरकारा बानायसिगोन होननानै दाख्लै हाग्रामा बिथाङा बुंदों आरो बे दालांखौ बे लामाजों मा मा जायगा थांनो हायो बे लामाजों जोंहा बे जाहैबाय माने प्लास डाइरेक्टलि पर्बतजरायाव जेसेबांनाखि गामि दं बेनो मस्ट इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय आरो पर्बतजरानिया गासिबो बेयावनो जोंना थांलाय फैलाया बेयाव जायोब्ला नों डाइरेक्ट बग्रिबारि सहैबाय डाइरेक्ट काजिगाव सहैबाय सब दिगि थिपकाय जेरै जोंबो थांजोबनो हागोन आरो नैबेखौ सिगां सोर लुनायमोन बियो थांनाय गभर्नमेन्टआवहाय बिपिएफ सरकार दंमोन बिपिएफ सरकारनि सासे थिखादार जों मिथिनो मोननाय बायदिबा मनरन्जन ब्रह्म ना मानो मावफुंदिया होनदां दा बिथाङा मानि थाखाय माखासे थाखा फैसा केलेंकारिनि थाखाय बे जिनिसखौ मावजोबाखै आरो दा थेवब्लाबो माने सरकारा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा बेखौ बानायनो थाखाय बिराद नाजादोंमोन आरो नाजासेयावबो माने हाजोबाखिसै दा बे खामानिखौनो दानि सोलिबाय थानाय बिपिएफ गभर्नमेन्टआ मावनो थाखाय आखायाव लाफिनदों आरो आं मिथिनाय बायदियाव दा हाग्रामाया मावनो थाखाय दा गाव दायथ' लादों दा मा सानदों नोंसोर दा आं सानदों माने मावगोनखौ आसा खालामदों आं मावगोनखौ आसा खालामदों मानो होनबा गावबो नुलांबाय गावबो नुबाय जिहेतु जोंना बिपिएफनि मददगिरि हाग्रामा सारनि हिनजावा बिनिनो जोंनि पर्बतजरानिनो सिबखायनिनो दा गथिखे गावबो माने मोजां जायो बे दालाङा थायोबा डाइरेक्टलि थांनो हानाय दा नोङो मा खालायनांगौ होनबा क'क्राझारनिफ्राय नोङो गसाइगावजों थांदो महामैयाजों हाबदो बिराद जाल्ला जानानै दं आरो जोंनि थाखाय बेनिफ्राय जोंनि जेनाखि रायजो राजा दा जोंहा बेयाव बेलाख'बा गराइमारि सिन्दुजरा बिष्णुपुर उग्रिजरा सथ' बेलगुरि बर' बेलगुरि राभा बस्ति पलासगुरि दुलिगाव बिसोरो माने बेयावहाय लोमजाबा साजाबा माने लाबोनो थाखाय बिराद खैफोदाव गोलैनानै दं आरो जोंनि रायजो राजा बेखौल' लुबैदों जायखि सरकाराव फैया मानो बे जिनिसखौ बानायना होनांगौ आरो दा सारा इउपिपिएल पार्टियाव दङबाबो हाग्रामा सारखौ मावफुंगोन होननानै आसा खालामदों नङा होमबा बेथ' नोङो मावफुंगोन आसायाथ' थानांगोन मानो होननानै बुङोबा जायखि गभर्नमेन्ट फैया जोंनो रायजोनि थाखाय जोंनो मोजांसो नांगौ ना आंथ' सासे इउपिपिएलनि सापर्टारसो नङा होमबा हाग्रामा सारखौ बे दालांखौ मावफुंगोन होननायखाय बे जोबोद मोजां मोनदों आरो आसा खालामदों आरो ना मा सार औ आं आसा खालामदों बिथांखौ मानो होनबा नोङो दा आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों आं डाइरेक्टलि महिलारि सारखौ आं गाज्रि होना जों मोनथिनायाव माखासे बिपिएफआव थानाय दैदेनगिरिफोर माखासे फिसा फिसा माबाफोर दङ इउटुबारफोर दं बा ससियेल मिडिया सालायगिरि बिथांमोन दं ना बे बिथांमोनहासो माखासे जिनिसखौ गाज्रि खालामगासिनो दं मोनथिबाय सानफ्रामबो जे पलिटिक्सआ 5 बोसोराव मोनसे फैबाय नङा होमबा दा जोंनियाव बिटिसिआव 5 बोसोराव खनथाम इलेक्सन जायो बिटिसि आसाम एसेम्बलि एमपि नङा होमबा दा बे मोनथामाव थेवब्लाबो मा जायो होननानै बुङोबा इलेक्सन जोबखांबानो जायखि गभर्नमेन्ट फैया रायजोनि थाखाय मोजां मावनांगौ नाथाय मा खालायो बै इउटुबारफ्रा लिडारफोरखौ गाज्रि भाषाजों सोंखारिनानै माने कनफिउसन खालामना होजोबो मिथिबाय दा मावनो लानाय नैबे हाग्रामा महिलारि बिथाङा
दा बे जिनिसखौ मावफुंनानै होगोन ना होआ बे मोनसे कुइसन दं खिन्थु आं फोथायनाय दङ बियो बे खामानिखौ मावलांगोन मारै मावगोन होननानै बुङोबा बिथाङा 15 बोसोर सरकार सालायलांबाय बेयाव बे बिथाङा बे जिनिसखौ मावफुंलांनो हायाखै बिनि थाखायनो एबार बियो बिथाङा दाख्लै खोथा होदों बेखौ आङो 2026 नि बिथोराव मावफुंगोन होननानै आरो दा बिनि थाखाय आङो गोजोननाय जासिनाय दं आरो